खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव फिन खेबसेबाव आरो बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ एबसुआ गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय सोलोंथाइनि जेंनाखौ लानानै रायजोनाङै 3 घन्टा धरना होदों। क'क्राझाराव दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ बर' साहित्य सभा, बर' समाज हारिमु आफाद, दुलाराय आसाम ट्राइबेल संघ आरो दुलाराय BTR भेन्सार सिनियर सेकेन्डारि फरायसालि मावफारिया बायदि मुंदांखा आफादफोरनि मददजों 8 जानुवारियाव रायजोनाङै धरना होनाय हाबाफारि लायो। बर' हारिजों मोगा-मोगि जानांनाय गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय सोलोंथाइयारि जेंनाफोरनि सायाव नोजोर होनानै हेंथा दिन्थिफुंनाया गासै आसामाव जिल्लानि गाहाय मावख'फोराव खुंजादोंमोन। क'क्राझार सोहोरनि बड'फा चिल्ड्रेन पार्कआव मोनसे मख'जाथाव दिन्थिफुंनाय जादोंमोन, जेराव एबसुनि दैदेनगिरिफोरा सोरखारखौ गावसोरनि गाहाय दाबिखौ सुफुंनो थाबैनो राहा लानो खावलायदों। दाबिफोरनि मादाव दङ सेथियाव आसाम जुडिसियेल सार्भिस आनजादाव बर' रावखौ सोफादेरनाय। नैथियाव दङ मिरु फोरोंगिरि रोंगौथि आनजाद CTETआव बर' रावखौ सोफादेरनाय। थामथियाव दङ गं 35 गोदान बर' बिजोंनि गोजौ फरायसालि गायसननाय। ब्रैथियाव दङ फोरोंगिरि थिसननायजों लोगोसे गं 100 जे बर' बिजोंनि गोजौ फरायसालिफोरखौ गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव जौगाहोनाय। बाथियाव दङ BTR गोरोबथानि दफा 6.3 नि सिङाव भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय। दथियाव दङ बर' बिजोंनि फरायसालिफोराव लांदां आरो फरायसालि नागारनायनि मासिफोरखौ आबुं खालामनाय। एबसुनि दैदेनगिरिफोरा फोरमायो दि बेफोर जेंनाफोरा गोबाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै दं, जाय बर' रायज्लायग्रा सुबुंफोरनि सोलोंथाइयारि जौगानायाव गाज्रियै गोहोम खोख्लैगासिनो दं। हेंथा दिन्थिफुंनाया बर' बिजोंनि सोलोंथाइनि दावगानायखौ रोखा खालामनो थाबैनो सोरखारनि मावथांखि लानो खावलायदोंमोन। बे दिन्थिफुंनाया सोलोंथाइयारि खाबुफोरखौ बांहोनो आरो गावसोरनि लाइमोन आथालनि थाखाय मोनसे साबसिन इयुन रैखाथि होनो थाखाय राहा नागिरनानै बर' हारिनि जथाय गारांखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ क'क्राझाराव मोसौ सिखावनि दावराव-दावसि सोमजिदों। मोसौ खावनायनि अजदखौ लानानै गं 6 न'फोरखौ सावदों। क'क्राझार जिल्लायाव मोनसे दावराव-दावसि थासारि सोमजिदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला रागा जोंखांनाय होंगो-दोंगोआ दुरामारियाव मोन 6 न'फोराव अर सावदों, जाय अजद होनाय बायदियै मोसौ खावनायनि दायनिगिरिनि सुबुंफोरनिमोन होनना खौराङाव मोननाय जादों। थांखिजानाय न'फोरा दुरामारि, हेखायफारा आरो थाबुरसार गामिनि थागिरि शाहजाहान शेख, मइदुल शेख, सानवार शेख, आमजाद आली, सुरमान आली आरो असद आली आखन्दनिमोन। गामिनि सुबुंफोरा सुबुंफोरखौ गले-गले मोसौ खावनायनि दाय होदोंमोन, दाबि खालामदोंमोन दि बे हाबाफोरा गामिनि मान-सन्मानखौ खहा खालामदोंमोन आरो सुबुं समाजखौ हेंथा होदोंमोन। खाथि-खालानि गामिफोरनि जायगायारि सुबुंफोरा दंमोन, जाय दायनिगिरिनि न'फोरखौ सावनानै सांग्रां न्याय नागिरनो खौसे जादोंमोन। क'क्राझार पुलिसआ दावराव-दावसिखौ दबथायनो थाबैनो आखाइ होदों, जेराव मावख'गिरिफोरखौ जेंनाखौ सुग्लायहोनो थाखाय जायगायाव थिसननाय जादोंमोन। बे जाथाया होंगो-दोंगोनि न्यायनि खैफोदफोर आरो दावराव-दावसि थासारिफोराव होबथाजायै रागानि गोब्राब फिथायफोरखौ दिन्थियो। बिबानगिरिफोरा मोनसे नायबिजिरनाय जागायदों आरो आरोबाव बांनायखौ होबथानो थासारिखौ खाथिनिफ्राय नोजोर होगासिनो दं। थामथि खौराङाव दङ बाक्सानि मानसिया खम बेसेननि दावबायनायनि थाखाय इलेक्ट्रिक साइकेल बानायदों। बाक्सानि सतीश रामसियारिजों बानायजानाय गोदानथार मोब्लिबारि साइकेल। आसामनि बाक्सा जिल्लानिफ्राय मोनसे थुलुंगायारि जाथायाव मेदाघाटनि सासे मटर गेरेजनि मावथि सतीश रामसियारिया गुबुन गुबुन गारिनि बाहागोफोरखौ बाहायनानै गंसे रुजुजायै मोब्लिबारि साइकेल बानायदों। बे हाइब्रिड साइकेलआ मोब्लिबारि आरो पेडेलजों सालायजानाय खामानिफोरखौ जरायो, जाय मोनसे चार्जआव 120 किल'मिटारसिम बारनो हायो। रामसियारिया गावारि आरो जिउराहायारि गोनांथिनि थाखाय गले-गले नलबारियाव थाङो। बिथाङा साइकेलखौ मोनसे खरसा गोहोम गोनां रोगाथाइ राहा महरै महर होदोंमोन। बे दिहुनथायनि गोनांथार आखुथाया बेनि मोननै खामानि मावनाय। जेब्ला बेटारिया जोबलाङो अब्ला साइकेलखौ आखाइजों पेडेल खालामनो हायो, जाय जेबो हेंथा गैयाजासे बाहायनायखौ रोखा खालामो। रामसियारिनि बाहायफिननाय मुवाफोरनि गोदान बाहायनायाबो बयजोंबो बाख्नायजादोंमोन। गावनि सोरजिलुनि थाखाय मिथिजानाय रामसियारिया 2020 मायथाइनिफ्राय गुबुन गुबुन रुजुजायै दिहुनथायफोरनि थाखाय गिबि खौरां बानायगासिनो दं।
बिथांनि बावैसोनि सोरजिनाया अरायथा आरो बाङाइ बेसेननि दावबायनाय खाबुफोरनि थाखाय बिथांनि रादायखौ दिन्थियो, जाय बिथांनि सुबुं समाजाव आरो बिनि बायजोआव गोबां सुबुंफोरखौ थुलुंगा होयो। ब्रैथि खौरांआव दङ शुटियायाव हाग्रानि जुनारफोर लाबोनाय गारि जब्द, आयेन बेरेखा हाग्रानि जिब-जुनार लांखारग्रा नेटवर्क बेरखांदों। आसामाव आयेन बेरेखा हाग्रानि जिब-जुनार फालांगि खालामग्रा हमदों। आसामाव शुटिया पुलिस माहारियारि राजालामायाव 15 नं नाका चेकिं अपारेशननि समाव आयेन बेरेखा हाग्रानि जिब-जुनार रोगानायाव लोब्बा थानाय गंसे अल्ट' गारिखौ जाफुंसारै होबथादोंमोन। रेबथुमनाय नम्बर AR05A1480 गोनां गारिखौ होबथानाय जादोंमोन, जाय ओनसोलाव सिखाव फालांगि हाबाफारिफोरनि सोमोन्दै सोमोनांथाव गुदि खिथा फोरमायो। नायदिंनायाव पुलिसआ मासे मै, मानै हाग्रानि दाउ, 8 दाउ आरो एम्फौनि लार्भाजों बुंफबनाय मोननै बस्ताजों लोगोसे गोबां रोखोमनि हाग्रानि जिब-जुनारफोर मोनदोंमोन। खौरां मोन्नाय बायदिब्ला अरुणाचल प्रदेशनि रान मिरि मुंनि सालायगिरिया जुनारफोरखौ भालुकपंनिफ्राय इटानगरसिम लांगासिनो दंमोन। बे जाथाया सा-सानजायाव आयेन बेरेखा हाग्रानि जिब-जुनारनि फालांगिनि बांलांनाय जेंनाखौ नोजोर होयो, जाय मोनसे सांग्रां लांखारग्रा नेटवर्कखौ दिन्थियो। बिबानगिरिफोरा दा बेफोरबायदि दायफोरखौ होबथानो आरो गोमालांनो नागिरनाय हारिसाफोरखौ सोबख'नायनिफ्राय रैखा खालामनो नाजानायखौ गोख्रोंसिन खालामगासिनो दं। बाथि खौरांआव दङ चिराङाव उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सानैखौ 20 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों। मोनसे मख'जाथाव रायाव चिरां जिल्ला सत्रनि बिजिरगिरिनि बिजिरसालिया सासे 17 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ हानजा जिनाहारि खालामनायनि दायाव सानै सुबुं रतन किस्कु आरो थमास किस्कुखौ 20 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों। बे जाथाया मार्च 2023 मायथाइयाव सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय गुरुबासा पुलिस आउटपस्ट ओनसोलाव जादोंमोन। सानै दायनिगिरिखौ आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि पक्स' आयेननि सिङाव दायनिगिरि हमनाय जादोंमोन। जोबथेसालिनि साजानि अनगायैबो बिजिरसालिया दायनिगिरिफोरखौ 50,000 रां जुरिमाना फोनांदोंमोन। जुरिमाना होनो हायाब्ला आरोबाव 2 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन। बे राया मोनसे गोख्रों खौरां दैथायहरो दि बेफोरबायदि मुगैथाव दायफोरखौ सहायनाय जानाय नङा आरो न्याय मोनगोन। बिजिरसालिनि थिरांथाया उन्दै गथ'साफोरनि मोनथायनि रैखाथिनि थाखाय रादाय होनायनि मोनसे फोरमान। द'थि खौरांआव दङ भेरगाव बियाबाव मानगोनां EM3 दावबायसा बर'आ MGNरेगा बिथांखिफोरखौ बेखेवदों। आबादारि बिथायारि सानज'थायखौ बांहोनाय आरो दैबानाजों खहा जानायखौ होबथानायनि थांखिजों मैया भेरगाव बियाबाव मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री दावबायसा बर'आ गोबां MGNरेगा बिथांखिफोरखौ बेखेवदों। बेखेवजानाय बिथांखिफोरनि मादाव दङ। सेथियाव दङ सुरेन बर'नि न'निफ्राय लाना दहालात-सुबायाव लाखि बर'नि न'सिम हानि ग्रेडेड बुन्ध। नैथियाव दङ हानि ग्रेडेड बुन्धआ जिबन छेत्रीनि न'निफ्राय दलाहाबियाव गणेश नार्जारिनि न'सिम। थामथियाव दङ बिस्ति बर'नि न'निफ्राय दलाहाबियाव थानाय भेब्लु देखानि न'निफ्राय हानि ग्रेडेड बन्ध। ब्रैथियाव दङ हादानपारा बाथौ थानसालियाव गोग्लैसोनाय हानि जौगाथाय। बे मावथांखिफोरा आबाद फोथारफोरखौ खुरखानाय आरो दैबानानिफ्राय रैखा खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों, जायजों बे ओनसोलाव आबादनि दिहुनथायखौ बांहोगोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।